नोंथांमोनहानो मिथिगौ जोंनि बाथौ सालि लुफुंनाया दाख्लै थांनाय फेब्रुवारिनि दाननिफ्रायनो गोथार बाथौ सान खुंनायनिफ्रायनो जों खामानिखौ स्टप खालामनो गोनां जादों। दा बे खामानिखौ जोङो बे 4 मासाव खामानि मावनो मोनोमोनब्ला फाक्का दाहालागै बे हासिगौमोन आरो जों मानि थाखाय खामानिखौ मावनो हायाखै बे जाहैबाय जोंहा लुफुं आफादनिफ्राय मोननांगौ रां बिटिसिआव एसे दंबावो नालाय जों बेखौ प्रे खालामदों प्रमद सानाव बोले सार जोंखौ नारसिनफैबाय थायो चिफ मिनिस्टारबाबो आरो स्पिकारबाबो आरो सानै साथाम जोंनावहाय गभर्नर फैनानै नुलांबाय ओरैबायदि खुसि जालांबाय बिसोर नुफेराखै जाहैदों जे बाथौ थानसालिया जे एसे गिदिर जागोन एसे गोलाव जागोन भेरि ग्लेड आरो बिसोर फैयो खुलुमफैयो दा जोङो बे खोथाखौ जोङो बिटिसि सारनाव प्रमदनाव जोंनो जानायदों बोले सार जोंनि बेहाय अनेक गिदिर गिदिर गभर्नरफ्रानो आगान होफैबाय दा बिसोर थाबैनो लुफुंजानो लुबैबाय तबे जोङो लुफुंनो हायैनि कारना सार जोंनि आखायाव फैसा गरसेबो गैला दा बेखौ लुफुंनांगौब्ला जोंहा नोंथांमोननि तरफनिफ्राय बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय मोननांगौ लुफुंनाय आद्रा थानाय बे फैसाखौ जोंहा मोननांगौ दा बेखौ जुदि नोंथाङा अननानै दिहुननानै हरोब्ला जों बेखौ थाबैनो माबा खालामगोन हाब बिदिसो दा बिसोर कय थारिखआव जदोंमोनथाय 19 तारिख मेआव बिसोर इसि जदों एजुकेटिभ मिटिं जनानै बाहाय पास खालामबाय जे हय बिसोरनो मोननांगौ जेनुइन बे थाखाखौ जोङो रिलिज खालामनो गोनां ओरै होननानै एजेन्डायाव लानानै डिसकासन खालामनानै थाखाया सेंसन जाबाय जों खोनानो मोन्दों बे थाखाखौ जोङो नैबे जुननि 15 तारिखहालागै मोनगोन होननानै जों खोनादों बेनि थाखायनो जोङो चिफ प्रमद सारखौ जोङो साबायखर होदों जोबोद गोजोनै आरो बिथांनिनो मावथि प्रिन्सिपाल सेक्रेटारि फाइनान्स सेक्रेटारि EM जोंनि हामलायगिरिफोरखौ जोंनि हयै खामानि मावग्राफोरखौ जोंनि बेनिफ्रायनो जों गोजोननाय जासिहरदों आरो साबायखर जासिहरदों बे थाखाखौ जुदि जों थाबैनो जुदि मोनोब्ला जोंनि बे लुफुंनि खामानिया थाबैनो जागोन आरो जोङो 2023आव जों बेखौ कमप्लिट खालामथारगोन आरो बेखौ जोङो दा फैगोन गोथार बाथौ सानखौ जोङो रेगे रेगाङै खुंगोन जों कमप्लिट जानो जोंहा नैबे जों जे थाखा एसे मोनगोन ना जोंनि बेखौ मोनोब्ला जों कमप्लिट खालामनो हागोन जोंनि एस्टिमेटेड एमाउन्टआथ' 5 crore बेनि अभार जुदि जानांगौब्ला बेथ' बे आरो देनां एस्टिमेट मोनसे जानांगोन थ' बे जों आसा खालामदों आरोखि नैबे दा मोननाय फैसाजोंनो जों बेखौ कमप्लिट खालामनो हासिगोन 100%आव 80%आ जोंहा दा कमप्लिट जाबाय आरो 20%खौ जोंहा मावनो नैबे रां मोनबानो जोङो हासिगोन आरो बेनि थाखायनो जोङो गोसो गोजोननाय जोङो प्रमद सारनो जासिहरदों गोसो गोजोननाय जोङो मोननो गोदान बोसोरा दाबो जोबाखै हिसाबै बिथांनिनो मावथिफारिया जोंनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि EMफोर आरो फाइनान्स सेक्रेटारि बिथांमोनखौ जोङो गोजोननाय जासिहरदों आरो साबायखर बावदों दा खोथाया खोनानो मोननाया नंगौ जे कन्ट्रेक्टरफ्रा बहु फुराना बिलखौ मोननांगौ दा मोनाखैबा बेथ' जोंनि खोथा नङा जाहैबाय कन्ट्रेक्टरफोरजों जोंनि सासक गोष्ठीफोरनि खोथा बियो थ' बे जोंना मोनसे जेनुइन जों कन्ट्रेक्टरबो नङा बे मोनसे स्किम फुलफिल खालामनांगौ जोंहा टारगेट दंखायो बे हिसाबै जोंनिखौबो बिसोर एजेन्डायाव लादों इसिआव दा बे हिसाबै बिसोर मावफुंदों कन्ट्रेक्टरनि पेमेन्टजों बे खोथानो गैया जोंहा मोननांगौ आरो बाहायनो जुदि कन्ट्रेक्टरा माबा मोनसे बिल मोननांगौबा बेनो जोंनि खामानिनि आरो खिन्थु कन्ट्रेक्टर गुबैथार कन्ट्रेक्टरजों थांनानै थानायनि मावनाय बिनि खोथायाव जोंहा खुनु लोब्बा गैया दिनैनि प्रेस मिटनि गुबै थांखियानो जाहैबाय जिहेतु जोंनि क'क्राझार नोगोर बाथौ थानसालिया जाय थानसालिखौ क'क्राझार बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टार लोगोसे दुलाराय बाथौ गौथुम बे मोननैजों लोगो लालायनानै लुफुंनाय बे थानसालिया 5 कौटि फ्राय 5 कौटि थामहिनबा 4.98 कौटि आरो दा बे रांजों 1917 मायथाइयाव थांनाय बिटिसि सरकारा सेंसन खालामनाय बे रांजों लुयैनो दिनै फ्राय 80 भाग जाफैबाय दा बिनि मादाव 2 लाख 200 एबा 2 कौटि
60 लाख जोङो मोनखांबाय आरो 2,39 लाख मोननो गोनां दङ। दा बे आद्रा मोननो गोनां रांखौ मोननो हायैलाय खामानिया आद्रा जानानै थादों। दा बेखौ मोनफुंनो थाखायनो बिटिआरनि चिफ मानाव गेदेर मुस्रि प्रमद बर' बिथांखौ लोगो हमनानै जोङो रायलायबाय आरो बिथाङा बेखौ लुफुंनानै होनायनि खोथा होबाय आरो बे खोथा होनायल' नङा, थांनाय मे दाननि 19 खालाराव एग्जिकिउटिभ काउन्सिलाव बेखौ एप्रुभेल होबाय। दा बिनि थाखाय जोङो बिथांखौ साबायखर होबाय आरो बे मोननो गोनां रांखौ बावैसो थामहिनबा जुन दाननि गेजेरावनो रिलिज खालामनायनि बाथ्रा बुंदों। दा बे हाबाखौ मावनायाव जोङो बिटिआरनि चिफजों लोगोसे गासै इएम आरो एमसिएलए आरोबाव बिटिसिनि मावख' अफिसारफोरखौ आरो बिथांमोनखौ साबायखर होयो आरो बे मोननो गोनां रांखौ थाबैनो हरनानै लुफुंनो हायोब्ला जोङो फैगौ बाथौ सानखौ गाजा गोमजायैनो खुंनानै बेखेवनायनि सिन्था खालामदों सानदों आरो बेखौ मावफुंनानै होयोब्ला होनायनि थाखाय जोङो बिटिसिनि चिफ लोगोसे गासै बिटिसिनि मावख'आरि बिथांमोनखौ जोङो बाथौ ट्रेडिशनेल कालचारेल सेन्टार आरो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय साबायखर होयो। बे बाथ्राखौबो बुंनो गोनां जागोन जिहेतु आथिखाल थासारियाव जिहेतु बिसायख'थिनि बार बारदों, बावहाय जेन' माने राजखान्थियारि रंफोना बेखौबो आङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आरो बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टारनि जानानै दुलाराय रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो। गोजोन्थों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360